Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel good news बेन जाबाय नोंथांमोननि दा big update बेनो SSC SD Constable good news सफैबाय vacancy ओंखारबावबाय गोदान latest official notification दायो आं नोंथांमोननो मोनसे दाखालि बाथ्रा होदोंमोन जे 20 मार्चआव मोनसे official notice फैथावना होननानै SSC SD निफ्राय दा फाइनाली फैबाय official notification आरो काट अफ जोबोर खम थांसिगोन मानोना vacancy बारायगासिनो दङ 20 मार्चनि latest update SSC SD स' नोंथांमोननि थाखाय latest दायो लाना फैदों जायफ्रा Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो लेटेस्ट दा गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिशियेल वेबसाइट SSC SD कनस्टेबलनियाव दा लोगोफोर जों फैबाय SSC SD कनस्टेबलनि वेबसाइटआव एबा SSC आव बेयाव फैनाय लोगो मोनसे लेटेस्ट अफिशियेल नोटिफिकेशन SSC SD कनस्टेबलआवहाय दा नोंथांमोना गोल्डन चान्सआ बेनो खम काट अफआवनो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन दा साइडआ एसे बिजि जादों नोंथांमोना डाउनलड खालामखानाय मोनगोन आंनि बेयाव स' बेखौ जों नायनोसै दा गिबियावनो जों पस्टखौ नायग्रोनोसै जोंहा पस्टआ 46,000 दंमोन दाखालि दायो बारायनानै फैनानै 50,187 बोथ साइड मेल फिमेल स' नोंथांमोना जोबोर मोजां भेकेन्सिस मोनबाय बारायगासिनो दङ स' नोंथांमोननिया जोबोर मोजां बेखायनो ल' काट अफआवनो नोंथांमोना PhDआव थांनायनि चान्सआ दङ हिन्जावफ्रा 30 बेनिफ्राय हौवाफ्रा 32 एबा 35 नि गेजेराव दङब्ला स' नोंथांमोनखौ लेंहरगोन बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआव आरो थ' नोंथांमोना रिजाल्टखौ थाबैनो मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय मोजांसिन रादाबा जाबाय मोजांसिन बाथ्राया गासैबो भेकेन्सि वाइसआव ओंखारबाय एन्ड बेनिफ्राय बर्डार एरिया ओंखारदों बर्डार एरिया जायफ्रा डिस्ट्रिक्ट थ' नोंथांमोननि थाखाय मोजां चान्सआ दङ स' बेखौ नायोब्ला नोंथांमोना बर्डार एरिया होनोब्ला आसाम नोंथांमोना नायदों आसामा जाबाय धुब्री काछार करिमगन्ज क'क्राझार सलमारा मानकासा चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर बिटिसिआव गासैबो बर्डार एरिया स' बेखायनो पस्टआ दङ ST आव नोंथांमोना चान्स मोनगोन BSF आव जुदि पास जायोबा 30 भेकेन्सि दङ बेनिफ्राय CSF आव दङ 9 एन्ड बेनिफ्राय CRPF दङ 13 एन्ड बेनिफ्राय SSB आव दङ जोंहा 3 दङ एन्ड बेनिफ्राय ओरैहाय राइट साइडआवहाय ITBP आव 0 बेनिफ्राय आसाम राइफलआव 0 एन्ड बेनिफ्राय ग्रेन्ड टटेलखौ नायोबा 514 दङ बर्डार डिस्ट्रिक्टनि थाखाय दा BTC आव मोजां चान्स नोंथांमोना खम काट अफआव साख्रि मोनगोन बर्डार डिस्ट्रिक्ट हिसाबै स' बेनिफ्राय ओभारअल काट अफखौ नायोबा नोंथांमोना खम समनि गेजेरावनो थाबैनो मोनसिगोन काट अफ थाबैनो फैसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामनि काट अफ बेनिफ्राय जायफ्रा पास जायो नोंथांमोनखौ लेंहरसिगोन फिजिकेल टेस्टआव एन्ड बेनिफ्राय ओभारअल भेकेन्सि जों नायोबा गासै 50,000 बारायबाय नालाय स' बेखायनो मोजां चान्सआ बेनो देन जेनेरेलाव नायोबा नोंथांमोननि भेकेन्सि नायोबा जों आसाम स्टेटआव जों नायोबा नाम्बार 4 आव दङ स' नाम्बार 4 आव नायोबा जोंहा ओरैहाय दङ बेनो जाबाय जोंहा मोनदों 2,587 बे जाबाय जेनेरेल हिसाबै भेकेन्सिस बेनिफ्राय जोंहा 2,000 हमना ला बेयाव दा जोंहा बेयाव हमना ला 2,587 दङ भेकेन्सिया बेनिफ्राय 514 बे जाबाय बर्डार एरिया अब्ला स' नोंथांमोननि पस्टआ जाहैबाय थ' बेबादि मोनदों नै स' नोंथांमोना 3,000 नि बारा दङ हमना ला 3,000 नि बारा भेकेन्सिस दङ अब्ला स' नोंथांमोननि काट अफ खम थांगोन आरो थाबैनो रिजाल्टआ मोनथारसिगोन एग्जामनि रिजाल्टआ आसा खालामो थाबैनो मोनथों आरो मोननाय लोगो नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जादो आरो काट अफआ बेसेबां थाङो स' नोंथांमोना थाबैनो अफिशियेल नटिस मोनसिगोन जायफ्रा 35 प्लास मोनना दङ स' नोंथांमोना टेनसन गैया आरो एसे नर्मेलाइज जानानै बारायगोन आरो नोंथांमोना रानिंआव थांनांगोन दा बेनोमोन आरो लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ 20 मार्चनि लेटेस्ट आपडेट सफैबाय SSC SD कनस्टेबलनि भेकेन्सिया बारायबाय टेनसन गैला नोंथांमोना खम काट अफआवनो साख्रि मोननायनि चान्सेसआ दङ